Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै जाहैबाय दिवाली ओमफ्राय दा जों माने दिवालीनि एसे खामानि मावनो सानदों आरो ना आं माने फार्स्टआवनो दा एसे रंगोली बानायनो सानदों ओमफ्राय माने देहायाबो मोजां नङा आरो बारा सानथामसोनिफ्राय पुरा लोमजागासिनो मुलि जाबा एसे हामथ'लाय ओमफ्राय आरो लोमजाफिनलाय बिदि जाबाय थादो थ' दाबो मुलि जानानै एसे दा हामथ'नाय मोनदों बेनिखायनो बेखिनियावनो माबार रंगोली खिनिखौ बानायना लानोसै आरो आंना ओमफ्राय आब'जों गुमैजों लाइटफोरखौ लागायनो नागिरदों ओमफ्राय आरो थालिर गायनाय मायबा गायनाय खामानिफोर दंबावो थ' आङो ओरैनो एसे सिम्पोलै रंगोली बानायनोसै आरो ना एसेबां मोजां बानायबाय थानो बोलोबो गैला बे बाराव माने लुबैयाखैबो थ' जास्ट सिम्पोल ओरैनो दिवालीनि नामाव रंगोली बानायनोसै आरो आंना नै माने एकदम दब्रा दब्रि जाजोब्बाय आरो ना लोमजाबानो बेफोरबायदि दब्रा ओंखारजोबो मार लोमजानो बायो आरो ना बेनिखायनो थ' जियानो जा दिनै नोंथांमोना माने सोरबाफोर माने बुंहरो आरो ना गुमैखौ दासिमबो नुवाखै होननानै थ' खिन्थिनो कमेन्ट हरबाय थायो थ' दिनै खिन्थिगोन आरो ना आं मोजाङै थ' थौदो बिदिब्ला गाइस खामानिफोरखौ मावनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ Binunga red, omphay white, omphay yellow. Sino tahu? White? Different. Dia berada di gang sigan nanggalara. Gumwi. Omphay mana gujak. Dia bemar red, omphay sana berada punya. Balai dia berada ada. रंगोलिया बानायखांबाय आङो ओमफ्राय नोंथांमोना दिन्थिनोसै आरो ना आं माबायदिहाय बानायखो नैला सिम्पोल एकदम ओमफ्राय बेफोरो डाइरेक्ट माने बे रेडिमेड डिजाइन थाखानाय बेजोंसो बानायबाय आरो ना एसेबां खस्थ' खालामबाय थानो हाला बिदिनो सिम्पोलै बानायना दोनसाबबाय नै बेवहाय आइजों गुमैजों पुरा माने गन दानगासिनो आरो ना माने थालिराव माने साथि खाला दोननो थाखाय बे गनखौ दानगासिनो सकनिफ्राय फैबाय एसे मानैया एक्ट्रेस फिसाया हेलमेट लाना साइकेल सलायनाय नै वाह नै मायबा मायबि बमा लाबसोबाय होनबायनो मा लाबदो समायना खिथिनाय Poblat dangpot. Ini dia sih ya pada aci boma, mereka polgas, Asik kamu full sari, itu boma itu kan nak kayak Engkau nak kayak engkau kau nak kayak, nah ya, nah ini, pop. apa dia ya? Ma pop dia, ma pop. Kau kan apa beda? Sudah. Galak. Ini masih lo. Emang galai. Kau kan apa kau? Kau sering ni. Kepsi kau nih. Anu perak menang ke? Au. Nenek kau bawa naik ke bu? Bagar na ban berin nih. Berasa ya. Nih sano ayong lano थालिर दंफां लांफैदो थाम्फै बारिथिंजाय ओइ मानो इदि माबा आग्रा गोजा Guys, ini di sana masih super jangan gini gila. Mabe oh kaileng zalainan kaide नै ला इमान थाइदो खायलेंलें दालायावनो नै समायनायखौनो खिथिनो नागिरबाय थादोंमोन आरो ना बेनो जोंनि सेपारेट जायगाया सेपारेट जागा नै समायनानि नों न'आव थांला नामा दिनै बडि जासोबाय नै नुवाखै सिक्स पेक
नोंनिया गोरनायावनो ओंखारदों आरो सिक्स पेक गायनाय guys ini बायलांजोबसै guys जोंनि खालि जाबाय दै दाख्लै थांनाय दुर्गा फुजा आंनि माथोआबो स्टक गोरलै रखम जादोंमोन ना दा मस्थ' गोदोर खालामना लायदों थांसै Hai guys, ya हमारा कौन कैसे है? ये समायना है देखो बहुत सारा लोग बना लिया है अपना अपना घर पे दिवाली का गुब्बारा लेकिन गायनोसै नेउन गायगोन ना तैयार नहीं हुआ रे दादू ओइ फागुनला गायबाय मालाय नेउ गायगोन जोंहा याव आं दा नोंथांमोननो मोनसे जादु दिन्थिनोसै 1 2 3 Hey guys, नै जोंहानि लाइटआ जोंजोब्बाय बोरै नुदों खोन्थादो फाख्रा सिख्रा नुजोब्बाय नुराखै जोंख्लाबजोब्बाय जोंहानि लाइटआ नै मोजां दिखां दा एसे माबा नालाय स्रां स्रां नालाय बारा नुवाखै दायो खिथिफिनबावगोन खामानिफोरा जोबथ'बाय ओमफ्राय दा जोङो साथि खाला लगायनो थांसै आरोना नैथिं आब' देलायगासिनो फट' लानो होनना देलायगासिनो मालाय ओमफ्राय आबो नै दख'ना सखना गानखांबाय आरोना आं देलायथ'वाखै दे देलाय लिपस्टिक माखा फोनखासिनानै आंखौ नायथ'नाङा लाजि आं जोङो दा साथि खालायावनो लगायनोसै ओमफ्राय फुलजारि उनु गावहैनोसै आरोना आंथ' जेबो गावनो रोंखाया गिखासोयो नै जोंहानि बिब'आ माने मेकआप आर्टिस्टबो आरोना मेकआपबो खालामनो रोंगौ मेकआपनि क्लासबो लादोंमोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना हाबाफोराव मायावबाफोर मेकआप खालामनो नांगौबा लिंहरनो हागोन आब'खौ आंखौ लिंहरा नों रोंगौ नामा ओंखाय ओमफ्राय सानसे फोननानै खिन्थिगोन आरोना आब'आ माबायदि फोनो आंबो थांफागोन गाइसमोन जोंना फुजाबा हस्टेलाव थायै मालाय जेल खारायाव थानानै दालि मोनजानाय बायदि बिजाजोब्बाय सोरबा बक्सिं नांनोबा बाय दालि जाबा मथि जायो नामा कमफु नांनोबा बाय कमफु नांनोबा बाय नै मथि जाजोब्बाय नै मथि ओरै जाना मथि जानाया खामानि गैया मालाय जिम लानासो मथि जानायासो मोजां जिम लाना मथि जायाना मालाय मथि जानायबो लाजायो आरो मथि जानायबो लाजायो हामनायबो लाजायो बेवहाय रंगलिजों फट' लागासिनो आरोना बे फट'खौनो फसायथाराखैनो मा जागोन दा ओमफ्राय एम्फौ माखाया दाबायदि एम्फौ बेथिंबो सासे खैना गोदान खैना फिसा गसंनानै खेबानो जाबाय आरो इयावनो गसंजागोन ना बोरो बिदियाव खेबो नै जोंहानि गुमैखौ बयबो माने नायनो होनबाय थादोंमोन ना दिन्थिबाय आरोना दिनै नायनो होनबाय थानायखौ दिन्थिबायनो ओमफ्राय फट' दिखांनो लाजिदोनो थां समायना पस्ट खिथिना हो समायनाया र' दे नों ओरै हमो होमबा नङाबा ओरै दांख्लाबनो थाखाय आरो माबायदि थायो रोंलानैनो पस्ट नायखाना दोननांगौमोन ना मबाइलाव पस्ट बोरै मिलायनायाव गाहायाव गोजौ बाल Video mana ini?
नोङो नै लगाय जारि लगायनो नागिरदों नै आब'आ Hi guys, नै दासो फार्स्ट टाइम गावजेनदो दङ ओइ नै दखना सकना दिखांनानै होख्लायगानोसै आरोना खायसे बाप्पारे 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 लागाव गैया गैलायनै दखना दिखांलायनाय आयदासो एक्सकिउस आरो गावफिनदो लागाव लागाव Guys, to आङो नै दायो आं दायो कलगास गावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थानो हेपि दिवाली कलगास गावनो ए भगवान ओइ दखना गाननानै इदि बिहेभ खालामनो इदि बादलयो नामा दे लागाव कलगास ओइ बाहायल'थार थांगोन इयो खामानि गैया इदिया ए र' बमा गावथ'नाङा गैनो थाङा दसेनो फिउस खामानि गैयालै सासेया उइ मा बेरथारा खर'सो गिदिंलायदां गिदिंनानै राव कलगास गावबावनि गांसे आं कलगास फैनो होला मोसाबावलायोलै गोदोरखौ लाबोनायामोन बाहाय इयो हामथारा खामानि गैया गोदोरानो लाबोदोंमोन बोरो साइड खाम साइड जा नुवाखै आं हे जौबायनालै मानो इदि ओइ सिजां माबा उल्टासो हरो दैनिया ओइ ना भगबाननिथिं फैफिनदो नोंनि हरनायानो जाया नङा जादो हारसिं फैफिनदो आं गावखादोखि मानसिनि दखना दिखांथार असाइसद्रायथारनिया गावनायानो गारनांगोन हे माबा खाथियावनो गारथारो खोमोरजोब्बाय नो अरा खोमोरजोब्बाय ओइ गंनैबो लगायफिनदो बोरो खिथिनाय माबायदि ए गैया देवबारि थां मा थांनो दहाय फैनानै मोननै खोमोरजोब्बायलै इयो सोर सिखायसोनाय समायनाखौ ओरै गावनो हो ओइना आरो थिबायबावदो ओइ ओके गाइस बाय बाय दिनैनि भिडिअखौ जों बेखिनियावनो फोजोबथ'नोसै हेपि दिवाली लोगो मोनलायगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय